तामिलनाडुनि नालेंखर बिफां ओइ गोलैबाय नै फाला बोरै जानांगौ बिदिलाय वा गाखोलाय हाला माथो हाय गाइस बैक टू द माय यूट्यूब चैनल नै आं दायो नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैनो सानदों आं दायो दंफैखायो रूमनि एसे आउटआव मानि रूमनि उसुङाव दंफैयो आरो मानि बे हालेवनायखौ नुदोंना बे हालेवनायाव आं दायो नोंसोरनो माबा मोनसे बुस्थु देखायनो सानदों बेनो जाहैबाय नालेंखर बिफांखौ बोरै गायो बोरै मायो तामिलनाडुआव आरो मा सिस्टेमै हाखर जावनानै आरो बेसे गोथौ गोथौ हाखर जावनानै गायो आं बेखौ दायो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोनहा आंनि भिडिअखौल' नायलांबाय था फार्स्टनिफ्राय जोबजासिम स्किप खालामाजासे अब्लानो बुजि मोनगोन तामिलनाडुआव मा सिस्टेमै नालेंखर बिसिनाव हाखरखौ खदालजों जावनो हाया ओरैबायदि गोराना हाया अन्थाइ गोजाखायनो बिसिनि जायगायाव हाखरखौ खदालजों जावनो हाया बेखौ माजों जावदों होनबा जेसिबिजोंसो जावदों जेसिबिजों बिराद गोथौ गोथौ जावनांगौ जायोना आरो हालासो हायानो ओरैबायदि अन्थाइ नुदोंना नोंसोरो नै हाखरखौ नुदोंना नोंथांमोनहा बेसे गोथौ आंनो जानजिसे जागोनदां फुरा र' आं बे हाखराव बारजुमनानै नायनायनि बेसे गोथौ जायो फुरा नै जानजिसे मानि बेहाय नालेंखर बिफांखौ गायनानै देरनायजों फबनायजों खालामबोयो आरो ग्रोब ओमफ्राय मानसिनि जानजिसे समान जाबाथाय फिथाइ थायो तामिलनाडुनि नालेंखर बिफां ओइ गोलैबाय नै फाला बोरै जानांगौ बिदिलाय वा गाखोलाय हाला माथो नाय खाथियाव देखायगोन आं नाय ओरैबायदि डेन्जार अन्थाइ फाग्ला बेखौ खदालजों जावनो मामुलि नङा नै फाग्ला खदालजों जावोब्ला खदालसे हायानो फैया बांसिनसो थाबोफिनो बेनिखायनो खदालजों जावा बिसोर लोगोफोर मानि जेसिबिजोंसो जावखादों हाखरखौ फारसेथिं बानलु गायनानै दं नै लोगोफोर बानलु नै बे पाइप गोसोमजों दै गयो बानलु बिफां नै दासो गोरलै दाख्लैसो गायदों बावाखै बिसिनि जायगायाव दैखौनो मोननो थाङा ओरैबायदि गोरान ना अखाबो हाया गरमबा गरम बारबा बारनि बोथोरा गैथ'आ दायो बिराद गरम जानानै दङ जि डेन्जार गरम जायोना गरम जाबाथाय जाबाय ओमफ्राय दै थोबसेबो गैया मानि बिसोर बरिंनिफ्राय बोखांनानै गोरान खेथिखौनो मावो आरो जोंनि आसामनि बायदि दैनि एभेलेबलब्लाथ' बिसोरो अनेकथा बुस्थुनि खेथि दिहुनो बैयाव गोथां नुदोंना बे गोथांखौबो आं देखायनो थांनि र' नोंसोरनो बियो मा बुस्थु आंबो मिथिया खाथियाव थांनानै नायनि र' नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौल' नायलांबाय था र' आं देखायगासिनो आं दायो खाथियाव मोनफैबाय लोगोफोर जुखाम ओरैबायदि गुवार जुखामा नै बाब्रे बा नै बै नुहुरनाय माबायावनो कम्पानियावनो आं खामानि मावो मानि आं दायो दाउ फार्मावसो थायो लोगोफोर दाउ फार्माव खामानि मावो आं मालाबा दाउ फार्माव माबायदि दाउ दोनो माबायदि दाउ माबाखौ माबायदि दाउनि फेसिलिटिखौ माबायदि मा खालामनानै बोरै फेदेरो बोरै मायो बेफोरनि माबाखौ आं एसे खोन्थागोन मालाबा नोंथांमोननो टाइम मोनब्ला जास्ट आं दा टाइमखौनो बारा दिहुननो हाया जादों ओंखायनो आं दिनै एसे दसेबाबो नोंथांमोननि सिगाङाव बे दसे ओरैनो टाइम पास ब्लग भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोनहा भिडिअखौ माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोसे लाइक एन्ड शेयार कमेन्टबो खालामनानै गालांदो बेफोरबायदिनो आङो नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो जाहाथे आंखौबो गोजौ लेभेलाव दैखांहरदो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय टाटा